guys, अखा बोथोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बिजि क्रिएशनाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय जाहैबाय। जों दिनै थांबाय दं मायाव आइथाबारि सकआव। दिनै अखा हानायनि जाहोनाव जोङो बाइक लाबोनो हायासै, बिनि थाखायनो साइकेल गामसा साथा लानानै फैबाय। बाइक लाबोनो हायैनि जाहोना मोनसेयानो आरोना, जोंनाव रेनकट गैया। बिनि थाखाय जोङो साथा लानानैथ' सालायजाया नालाय खस्थ' जायो एसे लाबोनो हायासै। मबाइलाबो वाटारप्रुफ नङा, थेवब्लाबो अखा सिजानानै बाबो भिडिअखौ खालामबाय। नोंथांमोना अननानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोफोरजों कमेन्ट खालामलायदो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना ला, लोगोसेनो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै हो। नोंथाङा नायलांबाय था। नै बिथाङा साइकेल सालायदो, बुहुदनि उनाव दिनै साइकेल सालायदो बिथाङा। बाइक दंमोन नालाय अखा हानायनि थाखाय आरो बाइकखौ लाबोनो हायासै, बेनो जाहैबाय। दिनै साइकेल सालायनो लागा जादों बेसेरा। गामसा सामसा गानना फैदो, उपाय गैयाना, अखा बोथोर। लामाया आगोलै खैजा सब हाब्रुमोन, बिदि साइकेल सालायनो हायामोन जोंफोरो। एबारसो जाबाय आरोना इफोरो। दाख्लैबावै खोथियाखौ फैबाय मेचिन सारनानै, मैयानिफ्राय होबाय अखा। गोदौलायबाय नै दैया। दैज्लां बोथोर बायदि नाङाखै एखेबारे नायनानै ला नोंथांमोना माबायदि दैज्लां नाङो। नै इखो जावनायनि थाखायसो एसे गोथौ दवाना एसे दवा जानो नागिरो। गाइस, बेखौ होनो लामा गोलाव। सुरुमानिपुरनिफ्राय आइथाबारिसिम थांबा नैबे लामा गोलावखौ मोनगोन नोंथांमोना। ना गुरनानै फैगासिनो दं, दैज्लांना। माइ गायनो जाथ'खायनो खोथियाफोर ना मोनदों ना? खांख्राइ गोजा ना मोनदों ना मोनाखै? बाय ना मा होनो, बालिपारा ना मा होनो इखिनिखौ बालिपारा होननाय जायो। नुदो नोंथांमोना नै जायगाफोरखौ नायनानै ला माबायदि गामि आरोना, मोनसे गामि। जों दा थांबाय दं आइथाबारि सक मोनसिगोन। नै बे बालिपारा होननाय गामिखौ बारबानो मा मोनो, आइथाबारि सक। देखायलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ। गाइस, सफैलायबाय जोङो दा आइथाबारियाव सफैबाय। नै दङ आसला बिराद बेस्थ' माबायाव मेसेज गेलेनायाव, मेसेज गेलेबाय दं। सफैबाय जों दा सक। नोंथांमोननो सकखौ देखायगोन। नै बे बाजैनि दखान, बाजैया दङ। नायलांबाय था नोंथांमोना आइथाबारि सकखौ। बावलांदोनो बाजैया मैया, बेखौ बावलांदो। ओमफ्राय दिनै बेखौ लांफासिगोन आरो गासिखौबो। दिनै दोनखादों मोखाङावनो जेन बावयो आरो ना मा बाजै। नै बे जाबाय आइथाबारिनि फिसासा सक। दा बेयावनो जों बाजार खालामगोन महेशजों आंजों। आपेल, ओमफ्राय बेखौ मा होनो, किसमिस। बाजार खालामनो गाबोननि थाखाय, गाबोन जानांगोन। पुरताकानो नै पुरताका थालिरफ्रा मोजां साब थालिरालाय। kasih. Hei. Siran ram dulu nih. Apel lah.
बाल्थिं मा खालामगोन फिसा ना गिदिर बाल्थिं नायनो फैदो बाल्थिं लांसै दा जोङो बाल्थिं फिसा खालामनांगौ बेयाव नै बुथुरना होनांगौ Untuk dia lo. जार खालाम जुनो मोनाखै दा जग नागिरनो थांबावनि जग नायनो थांनि जों जग नागिरनो थांनि आइथाबासोखौ जग बायनो नागिरनोबो होनजायो नागिरना मोनाखै खिनियाव दा लकडाउननि थाखाय लाबो सोरबा Jadi langsung. जोबदो लाबोदोबाबो दा जेरावबो नायनो एखेबारे नैजों थांबा दिगु मोनगोन ओमफ्राय नैजों थांबाथाय दुमनि रड बेजों सिदानो पश्चिमाथियाबारि मादुरि मोनहैगोन थांबाय दं बाजार थाजार खालामखांबाय दखाननिफ्राय फैबाय उनखैजा बाजै दङ बाजैयाबो बै ससे थांफासिगोन आरो साइकेलसो नालाय थांबाय दं बेजोंबो थांजायो लामाया ओरै गेट दङ गेट जाबलांनो हायो दा जों न'आव थांफिनबाय दं लोगोफोर भिडिअखौ ओमफ्राय बेखिनियावनो फोजोबथ'नोसै दिनै नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै हो थैसिगोन थेंक इउ बाय बाय yes ini main bahasa